Good morning लोगोफोर दिनै आं मोनबा सेटनि मोनसे फिजियोथेरापि जायखौ आं खालामबाय थायो बेखौ खिथिगोन आरो आं जेब्ला हिमाचलाव पोस्टिं जादोंमोन होमबा बेयावथ' बहुत थान्दा जायोमोन ना बेनिखाय आंना मा होनो बिखुं सानाय जायोमोन आरो बिखुं साबा बिखुङा लक जालाङा ना गोदनायाबो लक जालाङा बेरे खालामनो हायि जालाङो ना बेनिखाय बे फिजियोथेरापिखौ बेयाव टान्डा मेडिकेल कलेज होननानै मोनसे हस्पिटाल दङ बेयावनो जोंनि प्रजेक्ट जाबाय थादोंमोन होमबा बे हस्पिटालाव आं सोलोंबोदोंमोन आरो दा जेब्लानो आं ट्रेकिं बा बहाबा थान्दा जायगायाव थाङो बा हाजोआव थाङो होमबा आंना माहाय बिखुं सानायनि टेन्डेन्सि जायो आरो होमबा बे आं एक्सारसाइसखौ खालामो आरो बे मोनबा सेटनि जा एक्सारसाइस दङ बेखौ खालामबानो बे मोजां जालाङो आरो दा आं नोंथांमोनखौबो खिथिगोन सोरहाबा जुदि बे बिखुं सानाय दङ होमबा बे मोनबा एक्सारसाइसखौ खालामनो हागोन आरो फार्स्ट स्टेपआ जाबाय ओरै गोलांनानै आखाइखौ इदि दोनबाय बेनिफ्राय हां लानानै खर'खौ दिखांनांगौ आरो बेनिफ्राय सेकेन्ड स्टेपआ जाबाय आखाइखौ इदि लानानै सेम स्टेप आरो हां लानानै खर'खौ दिखांनांगौ बेनिफ्राय हां हगारबा खर'खौ सिङाव लाबोबानो जाबाय आरो बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ जाबाय बिदिनो सेम स्टेप जास्ट आखाइखौ माहाय फुवारनानै बे सेम स्टेपखौनो जों आखाइखौ फुवारनानै आरो खर'खौ आरो गोजौसिम दिखांगोन आरो नेक्स्ट स्टेपआव मा खालामनांगौ जों आथिं फारसेखौ इदि दिखांनानै बे ट' दङ ना बेखौ बेन्ड खालामनांगौ आरो बे टाइमाव जोङो हांखौ लागोन आरो बेनिफ्राय बे आथिंखौ सिङाव दोननाय लोगो लोगो हांखौबो हगारगोन आरो दा खामना खिथिनोसै आङो बे जाबाय फोर्थ नाम्बार स्टेप बेनिफ्राय फिफ्थ नाम्बार स्टेपआ जाबाय इदि आरो इदि हमनानै खर'खौ इदि लाबोनांगौ आरो बे टाइमाव जोङो हांखौ इनहेल खालामगोन बेनिफ्राय हगारनाय टाइमाव हांखौबो हगारगोन आरो बे फिजियोथेरापिनो आंखौ बहुत हेल्प होदों आरो दा सिगांनि बायसा बिखुं सानाय जाया आरो मालाबा जुदि बिखुं सायो होमबा बे आं खामो आरो बेखौ खामो आरो फिजियोथेरापिखौ जायफोरहा बिखुं सानाय दङ बिथांमोनाथ' गम मोनखागोन बे बिखुं साबा माबोरै खस्थ' मोनो मालाबा एकदम हांखौनो लानो हायै बायसा जालाङो होमबा बे फिजियोथेरापिखौ खामबा हामलांगोन आरो बारा खामनाङा मोनसे सेटखौ खेबथाम बा खेबब्रै जेसेबां हायो इदि खामबानो जाबाय होमबानो मोजां जालांगोन आरो दासो गम मोनदों ओरैनो खांख्रिखला नङा बेयो माबासो उदासि तिता केरेला बोरै नांखो बेहाय बेगर गोलैबाय माजोंथ' जाबाय थायो खिन्थु आं बेवहाय खोनायाखैना बिदि नङा जों माबा होयोना मा होनो किचेन वेस्ट होयोना किचेन वेस्टआव फैदोंमोन दां बेखौ माबा खालामना होलाय मोनसे माबा होनानै जोंनि बे नांबाथ' मोजाङानो वाटारमेलन ना जोगोनार होननाया बेथ' पाक्का वाटारमेलनखा ओंखायनो साथिं थांनो नागिरा खालाय गाहायजोंनो फैबाय थायो बे माबाया वाटारमेलनाथ' बिदिनो फैयोना होबाय इदि दिनैसो नुबाय आं मैया थुलुंसि बिदि माबा खालामनायावबो नुवाखैसै आं सानफ्रोमबो दै सारो थेवबाबो नुवा आं बै पुदिनाजों बिदि मिलायना दंमोन ना ओंखायनो नुवाखैमोन आरो नांबाथ' मोजाङानो जागोन मा होनो नायनोसै थेवबाबोथ' भिन्दि मोनजादोंमोन ना भिन्दिया जोङो थाइसे मोनजाबाय थायो होबाय दिनै आं बा कबि एवदोंना फुलकबि बेहाय होदों मैया खादोंमोन आं थाइसे आरो सिगांनिबो खाना दोनखानाय दंमोन फ्रिजाव मोख्राखौ जाहोनायनिख्रुइ थाइसे बेनिफ्राय बे सानदैसो जोङो खारनो थाङाखै आरो मानोबा निउजाव फैबाय थादोंना कर'ना भाइरासआ एयारबर्न माने बे बारजोंबो थारमाने थांनो हायो आरो बेनिखाय जों पार्कआव थानाया बारा सेफ नङा होननानै सानबाय आरो बेनिखाय जोङो पार्कआव खारनो थाङाखै आरो दासान्दि सप्तासेसो जाबाय आरो जों पार्कआव खारनो थाङैया बेनिखाय न'आवनो एक्सारसाइस खालामबाय थायो टिफिन पेक खालामना होखाबाय
बे अफिसाव थांगोन ना ओमफ्राय ब्रेकफास्टनि थाखाय नैबे माबा बानायबाय नैबे ब्रेड टस्ट बानायबाय ओमफ्राय नैबे स्प्राउट आरो दिनै नै दा थाइनै बेहाय थाइजौ दङ मोननाय गोमोन दा बेजोंनो गाइखेरजों दा मेंग' सेक बानायनोसै दिनै गाइखेर सिम्पोल गाइखेर लोंला फुलकबिजों आलु बिन ओमफ्राय आरो जोंनि न'नि भिन्दिमोन ना मैया खानाय आरो आवगायावबो खाना दोननाय दंखायोमोन थाइनैसो बेखौनो भाजा बानायदों आरो हासबेन्डनो होबाय टिफिनाव सब रेडि खालामनानै दा बे आंनि आरो दा मेंग' सेकखौ बानायनोसै नैबे लोगोफोर आंनि मेंग' सेकआ जोंना गिलास मोनसे बायबाय ओंखायनो नैबे कापावनो होबाय बे मेंग' सेकफोरनि माबायाव ग्लासाव होबा माने मा होनो समायना नुनायखाय ओंखायनो नैबेहाय गंसे दंमोन ग्लास बेहायनो होबाय आरो जोंना ब्रेकफास्टआ रेडि जाबाय दा जाहैनोसै आरो बेहाबो सम जाबायना अफिसाव थांनो गोसोम गोसोम जानानै फैदोंना हाबा मोजांसो मोनगोन अखा थान्दा थान्दा जागोन अब्लासो आरो जेसेबां माने मा होनो बिफां लाइफां दङ सब बिसोरो गोथां गोथां जागोन ना अब्लासो बे पार्कनिबो मा होनो गांसोफ्रा जि मोजां रज'जोब्बाय आरो अखा हानायखाय दावदै दैनिल' होदोंना आं ओमफ्राय उनाव लगायाखिसै आरो थांनोसै लोगोफोर बाय बाय मोजां लासै लासै सालाय बाइकखौ बे हेलमेटनि सिङाव मास्क गाननो खथ' दिगदार ने आरो बेजों लोगोसे ससमा गाननाय मानसि उपाय गैला आरो गावनि सेफटिनि थाखाय सब गाननांगौ थां लासै लासै थां थांबाय दे ठीक है मुझे लूंगी जो आगे दीजिए हमें आगे आगे यहाँ आगे हाँ आप पूछ लो हाँ बात करती हूँ लांनो फैयोना डास्टबिन बे दिनैसो फैबाय 4 मासनि उनाव बे आवगायाव जोंनो फैनो हायाखैमोन सिटुवेसननि थाखाय थेवबाबो फैसाखौ होदोंमोन आरो दा दिनैसो फैदों आरो बेसेबां सान फैयो मिथिया आरो बेनि खोथा आं दुगैनो लाबाय लोगोफोर मोजाङै बे अखा हागोनबाथाय खालामदोंमोन ना फुङाव नाथाय दा माथ्राय एसे स्रां जाबाय दा सान्दुंसो ओंखारसिगोन ओंखायनो गरम जादों खोमा ओंखायनो आं थाबनो दुगैनो लाबाय जोंना एल'भेरायाथ' बिराद देरदोंना जायफोरा नैबेखौ मोनसेखौ लागोन आरो नैबे मोनसेखौ हानानै आं जेल बानायनोसै दा बेखौ बिदि हाना लानोसै गुदियावनो हानांगौ बिदि गुदियाव आरो बिदि दा नैबेहाय बे मोनसेखौ हागोन बिदि गुदियावनो बिदि हाना लाबानो जाबाय नैबे नुबायना फार्स्टआवनो सुखौ दिहुनना लाबानो जाबाय दा बेखौहाय बिदि सानै बिदि बिगुरखौ बिदि गारबानो जाबाय आरो दा बेखौ बिदि साम'जोंबो दिहुनजायो बेखौ साम'जों मोजां बिदिनो फैयोना सोरबा सोरबा बेखौ माबा भाजाबो जायोनो आरो जायफोरा पाइल्स दङ ना आं माबायदि जायो बेखौ मिथिया बेबायदि दा बेखौहाय जों ग्राइन्ड खालामसिगोन आरो बा खनसेयावनो नायलाय खनसेयावनो जाबायबो लोगोफोर आं बाहेरायाव थांदोंमोन फैनानै ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय सब आखाइ आथिं सब सेनिटाइज खालामना लाबाय दा जि लाबोदोंमोन ना बेफोरखौ दिहुनना दोननोसै आरो माबा बनलेस चिकेन 1 किल' लाबोदों दिनै बनलेस चिकेन हारा गैयि चिकेन लाबोदों दा बेफोरखौ एसे सम बेहाय थाथों उनाव लांगोन आरो दा गाइखेरखौ सुनानै दोनहैनोसै फ्रिजाव बेखौ मोनाबिलि जानांगोन जाम
लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय दा नै ओंखाम जाखांनायनि उनाव एसे गांसे बिजाब फरायदों र' आं न'निफ्राय लाबोदोंमोन मोदोमफ्रु फामि फुख्रि होननायनि जोंनि बिथिं माबा जायोना मा होनो बे बाथौनि बिदि माने कनफारेन्सफोर बा आबसुनि बिदि कनफारेन्सआव जे सभिनर माने ओंखारोना बिदिनो जोंनि खाथिनि स्कुलाव आरो थांनाय बोसोरावनो बिदि बाथौनि माबा मा होनो बेखौ कनफारेन्स बा बिदिनो आरो डिस्ट्रिक्टनि आनसलिकनि माबा जादोंमोन आरो कनभेनसन जादोंमोन दा आंथ' बेहाय थानो मोनाखैमोन नाथाय आफाया हरदों आरो आंनो थांनायाव आफाया लाखिदोंमोन नैबे मोदोमफ्रु फामि फुख्रि माने बे गामियाव माने बे गामिनि माने मा होनो गंसे फुख्रि दङ आरो फुख्रिया माने मा होनो फामि नाम आरो फुख्रिनि नामा फामि बिनि नामावनो बिनि खाथियावनो दङना बाथौ थानसालियाबो बाथौ मन्दिरा ओंखायनो बिनि नामावनो बिजाबनि नामखौबो दोनदों आरो मोदोमफ्रु फामि फुख्रि होननानै दा बेहायनो माबा जोंनि आफायाबो लिरदों जोंनि आफाया लिरखायो आरो बिदिनो बिजाबफ्राव माने आर्टिकेल आरो गावनिबो बिजाबबो दिहुनदों थांनाय बोसोरनि जे जोंनि खैरा बारियाव जादोंमोन ना बड' साहित्य सभायाव थांनाय बोसोर माने बेबारावनो आरो 2020आव जादोंमोन ना माने मा होनो जानुवारियाव जादोंमोन ना माने बड' साहित्य सभा बेहाय बिजाब दिहुनदों आरो जोंनि आफाया गांसे एसामिस आरो गांसे बर' माने मोननैबो रावावनो हायो आरो दा आंथ' नुदोंसो जास्ट मोनाखिसै न'आव थांनो मोनाखै नालाय थांबाथाय लाबोखागोन आरो फरायनो आं बिदि फरायनो मोजां मोनो बिजाब बाहेरा बिजाबफोरखौ आरो बिदि आवगायाव आं माबा आरो मा होनो बे माने हाइ स्कुल समावबो आरो बिराद बर'नि सल' बाथ्राफोरखौ फरायनो मोजां मोनोमोन आरो फरायनाय समाव मालाबा सिरि बे सल' बाथ्राफोरखौसो फरायलायबायोमोन आरो माने बोराय बुरैनि सल' थायो माने 1 मिनिटनि सल' बा 2 मिनिटनि सल' बिदि थायोना दासो गथ'फ्रा मबाइल माने दाङै सब बावजोब्बाय बेफोरखौ खिन्थु आं बिराद फरायदोंमोन बेफोरखौ जोंनि आगैमोनाबो फरायखाया जोंनि आगै दङ सासे उन्दै बेबो बेफोरखौ फरायखायानो न'आव जोंहा लाइब्रेरि दङ आं बेनिफ्रायनो फरायोमोन आरो आं नोंथांमोनखौ खोन्थायाखैसै आरो आं माने मा होनो एसामिसबो फरायनो हायो आरो जुदिও आं बर' मिडियामाव फरायदों आं एसामिसबो फरायनो हायो लिरनोबो हायो इजि माने गासैबो एसे गोरा स्पेलिंफोरखौ लिरनो हाया आरो थेवबाबो हायोनो आरो आं आवगायाव कलेजाव फोरोंदोंमोन ना बे एसामिसनि गथ'फोरबो थायो बिसोरखौबो फोरोंनो हायो आरो माने एन्सारफोरखौबो सब बुंनो हायो खिन्थु एसे लिरनायाव खस्थ' जायो आरो एसामिसा आं बर' मिडियामसो फरायदोंमोन नालाय माने जोंनि न'आव आवगायनिफ्रायनो बिदि निउस पेपार लाखियोमोन बिदिनो आरो हालांबाय आरो जोंनि आफाया उन्दैनिफ्रायनो निउस पेपारखौ फरायनो होयोमोन बिदिनो एसामिस निउस पेपार फरायै बिदि एसामिसखौबो रोंलांबाय आरो गोबाव जाबायना बिजाबा लाबोनायाबो गेजेर फरायबाय थायो आरो बिदिनो दा बेवहायथ' बर'नि बिदि बिजाब मोननोबो थाङा नालाय दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै दिनैनि सिम्पोल भ्लग आरो बियो बारा जेबो माबा गैया दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा बिदिनो सापर्ट होलांबाय था आंनि भ्लगफोरखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय